लोगोफोर नै ओरैजायबो दखान दं आरोना ओमफ्राय ओरैजाय नै मुरखि दोननाया बे जायगायानो आरोना लोगोफोर दायो जुबिन गायकनि मेथाइ खनगासिनो दामदों आरोना लोगोफोर जुबिन गायकनि बिराद फेमासथार वाव लोगोफोर देग्लाय बिराद मोजां खालामदों नै मानसिफ्रा खम आरोना ज' लोगोफोर मुरथिया नै सिङाव आरोना वाव ओरैजाय आरो जुबिन गायकनि पिकचार दं आरोना लोगोफोर नै नायनो हागोन नै लोगोफोर बिराद मोजां साजायदों बिथाङा जोबोद फेमास आरोना लोगोफोर दुखुनांथाव बिथाङा बे बुहुमाव गैला आरोना लोगोफोर रुंसारि जाना थांबाय बिथाङा मास्कटआव बिराद मोजां साजायदों आरोना लोगोफोर नै जाहाथे बिथांनि जिउ आत्माया जाहाथे सोरगो रायजोआव आलो गोजोन रायजो मोनजाहैथों बिराद मोजां नै लोगोफोर वाव स' सुइट माजबादाव माने बिदि फालिदों आरोना जोंना बिथां जाहाथे मा होनो जुबिन गार्ड आरोना लोगोफोर बहुद फेमास सब जाथिनि मेथाइ खनगिरि आरोना लोगोफोर बियो बिथाङा